चिरां जिल्लानि सिङाव गले गले गोबां बिबांनि हाथियार मोननाय जाथाया ओनसोलनाङैनो लोगोसे बिटिआर हालामनि रायजोफोरनि गोसोआव गिदिर सोंलु बेरखांदों। मानोना थांनाय 2020 मायथाइनि बिटिआर गोजोन गोरोबथा जानायनि उनाव बर'फोरनि हाथियारजों सोमावसारग्रा बिग्रायारि हानजाफोरा गावसोरनि आखायाव थानाय गासै हाथियारफोरखौ सोरखारनो गथायजोब्बाय। नाथाय अब्लाबो खायसे दुथां सुबुंफोरनि आखाइनिफ्राय सम सम आयेन बेरेखा हाथियारफोरखौ पुलिस बिफाना संदाननाय आरो स्रोद सुलुंनि बिथा खालामनानै हमबोदों आरो हमनो मोननाय दुथां सुबुंफोरखौ आयेननि गेजेरजों साजा होनायजों लोगोसे जोबथेसालियाव जोबनानै दोनबोदों। बेबायदि समावनो बोहैथि दाननि थांनाय 18 खालार बृहस्पतिबार खालि चिरां जिल्लानि रुनिकाटा पुलिस थानानि सिङाव थानाय भारत भुटान सिमा सेराव मोनसे स्रोद सुलुंनि बिथा खालामनानै गंनै एके सिरिजनि राइफल, गंसे पिस्तल, गरबा गोथां गुलि आरो गं6 वाल्की टकी मोननो हानाय जाथायखौ आसामनि डिजिपि जिपि सिंह बिथाङा टुइटनि गेजेरजों फोरमायो। बेबादिनो 24 घन्टानि गेजेरावनो फिन गं12 आखाइजों बानायनाय राइफल आरो गं5 आखाइजों बानायनाय रिभल्भार मोननो हानाय खौरांखौ आसामनि डिजिपि जिपि सिंह बिथाङा टुइटनि गेजेरजों फोरमायबावो। मख'नो गोनां बाथ्रादि जानानै थांनाय एमपि बिसायख'थियाव सिडली बिधानसभा बियाबनि एमएलए जयन्त बसुमतारिया क'क्राझार लकसभा बियाबनिफ्राय एमपि महरै देरहालांनायनि उनाव लांदां जानानै थानाय मासिनि थाखाय फैगौ सेप्तेम्बर दानाव उफ्रा बिसायख'थिया जागोन। उफ्रा बिसायख'थिनि सिगां ओनसोलाव बेफोरबादि गले गले हाथियार मोननाय जाथाया ओनसोलनि सुबुंफोरनि गोसोआव गिखांनाय सोमजिहोदों।